बेवहायथ' जेबो गिदिर जाहोन गैया जे आवगोलनि न'मोन आंनि बे न'आव फैफिनबाय आरो दिनै गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै गाजा गोमजायै दिनैहाय बरायदों आरो बेवहाय जोङो मोनसे मोजां परिबेस दानो थाखाय जों जे सहाय होनो हायो नामा आरो गोबां उन्नति बे खेथ्रआव जोङो आगबारिनो हायो नामा बेनि थाखाय जोङो दिनै ओंखारबोनाय जादों। बेखौथ' दिनैनि दिनाव बुंनांगोन जे गोबां आंहा निजेस' भटार्सफोर दङ जा फल'वार्सफोर दङ बिथांमोना निस्सय बे जिनोखि खानानै दोननाय दुरुं बेखौ निस्सय बसंनानै फैगोन बेखौ आं नुदों आरो बिथाङा आंजोंनो दङ नै दिनैहाय जों बुंनो हागोन बिथांखौ सापर्ट खालामनो बिथांमोना दिनै खोथा होदों आरो निस्सय बियो जाफुंगोन आं बेखौ नुदों आरो बेथ' गावगाबागाव केपाबिलिटिनि सायावहाय जों बुंनांसिगोन दिनैहाय गोबां मानसिफ्रा आंल' नङा आरो गोबां मानसिफ्रा दिनै ओंखारदों दिनै बिपिएफखौ मदद होनो ओंखारबोबाय आरो बेबायदि मदद होनायजों दिनैहाय लोब लोब मानसिफ्रा दिनै सापर्टार्स जोङो नुदों आरो बे बिसायख'थियाव बयबो जानजि खामफ्रानायखौ जोङो नुदों बेनिखायनो बिथांनि जेनोखि देरहानायनि खामानि बेखौहाय दिनै बयबो मावनो ओंखारबोदों।